लाख लाख आसामनि थागिबि बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। गोजोनथाव खौराङा बेनो जे लाख लाख जाय बिथांमोनाव रेशन कार्ड गैया थामहिनबा बिथांमोना रेशन कार्ड मोनफुंनो हायाखै बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। कार्बि आंलंनि थाखाय आसाम सरकारा मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। बेनि गेजेरजों जाय बिथांमोना गोदानै रेशन कार्ड मोनाखै थामहिनबा रेशन कार्डनिफ्राय बन्चित जादों बिथांमोननि थाखाय बे खौरांखौ आसाम सरकारा लानानै फैदों। बे समाव नोंथांमोना बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों डिसप्लेनि गेजेरजों बबे जायगायाव आरो माब्ला बे रेशन कार्डखौ बेसेबां होफुंनाय जागोन बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया होनि। बे समाव लाख लाख कार्बि आंलंनि रायजो राजाफोरनि थाखाय बे मोनसे गोजोनथाव खौरां। लाख लाख गोरिब नखरनि थाखाय मोनसे मोजां खौरां फोसावदों आसाम सरकारा। लाख लाख गोरिब नखरफोरनि थाखाय बे समाव आसाम सरकारा मोनसे गोजोनथाव खौरां फोसावदों। लाख लाख रायजोफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। सरकारा गोरिब थाखोनि सुबुंफोरनि थाखाय गोदानै रेशन कार्ड होबावगोन। सरकारनि बे मोनसे गिदिर थांखि जे लाख लाख रायजो राजाफोरनि थाखाय गोदानै जाय बिथांमोना रेशन कार्ड मोनफुंनो हायाखै रेशन कार्ड मोनाखै बे रेशन कार्ड मोनफुंनो थाखाय बे समाव आसाम सरकारा मोनसे गोनांथार आरो मोजां खौरां फोसावनायखौ नुनो मोनदों। बे समाव नोंथांमोननो मोनसे गिदिर खौरां फोसावबाय दं। 15 डिसेम्बराव होनाय जागोन 1,26,000 नखरनो गोदान रेशन कार्ड। फैगौ डिसेम्बर दानावनो दा डिसेम्बर दान सोलिबाय थादों आरो बे डिसेम्बर दानावनो 1,26,000 जे रेशन कार्ड मोनफुङैफोरनो बे समाव होफुंनाय जागोन थामहिनबा रेशन कार्ड बानायना होगोन होननानै आसाम सरकारा बे समाव फोसावनायखौ नुनो मोनदों। बे समाव नोंथांमोननो मोनसे गिदिर खौरां बड'लेण्ड बुब्लिया होबाय थादों। कार्बि आंलंनि रायजोफोरा मोनफुंनो हागोन बे रेशन कार्डखौ। बे मोनसे गिदिर खौरां। कार्बि आंलंनि थागिबिफोरा कार्बि आंलंनि लाख लाख रायजोफोरा बे रेशन कार्डखौ मोनफुंनो हागोनखौ मिथिनो मोनदों। नंगौ बे समाव कार्बि आंलंनि थागिबि रायजो राजाफोरनि थाखाय 1,26,000 जाय बिथांमोना रेशन कार्ड मोनाखै बे रेशन कार्ड मोनफुङै बिथांमोना थाबैनो एप्लाइ खालामना लानो हागोन आरो नोंथाङाबो सासे रेशन कार्डनि बिगोमा जानो हागोन। आरो रेशन कार्डनि मोनसे खोथाखौबो रायखांनांगोन जे रेशन कार्डनि जोहै नोंथाङा गोबां सुबिदा मोनफुंनायखौबो जों नुनो मोनो आरो बे समावनो बे मोनसे गोजोनथाव खौरांखौ आसाम सरकारा नैबे समाव फोसावदों। बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों रेशन कार्डनि थामहिनबा गोदानै रेशन कार्ड मोनफुङि बिथांमोननि सेराव नैबे समाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बे खौरांखौ होबाय। गोजोन्थों। बाजाज बाइक लाग्राफोरनिसिम मोनसे गोनांथार फोसावथाय। क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिया दासान्दि फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफार होगासिनो दं। एसेल' बिबांनि रां होग्रोनानै गाव गावनि लुबैनाय बाजाज बाइकखौ बायनो हागोन। बे सोलिफु फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव बाजाज कम्पानिनि गासैबो मडेलनि बाइक जेरै पालसार, सिटि, प्लेटिना, एवेन्जार, डमिनार आरो गोदानै लन्च जानाय बाजाज मडेलनि पालसार N150 खौबो मोननो हागोन। बे सोलिफु फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव गोबांद्राय नङा आरसि इन्सुरेन्स लाफानानै 9,999 रां बेसेनावनो ल'एस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइकखौ लानो हागोन। नोंथांमोना क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिजों लोगोसेनो कारिगाव फेस्टिभ आउटलेट, दतमा फेस्टिभ आउटलेट आरो बडगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव फैनानैबो लानो हागोन। मोजांसिन बाथ्राया बेसोबावदि दावहारु अट' एजेन्सि श'रुमनिफ्राय बाइक बायग्राफोरनो 5 लिटार पेट्रल आरो गंनै हेलमेटबो फ्रि एसुवेर्ड गिफ्ट महरै हरनाय जागोन। अब्ला दानो बुकिं खालाम 6000399187 नङाब्ला 8822 018193 जानबुं अनजिमायाव।